राजखान्थिक मोनसे परियालनिफ्राय मोननै गावस्रानाय राजखान्थिया मालाबाबो ज' जाया बेबो बास्तब किन्तु आरो मालाबा ज' जायो बेबो बास्तब सम्भब असम्भबनि कुनु परिबेश बेबायदि थाया सम्भावनाबो दङ असम्भबबो दङ किन्तु असम्भब थासारिखौ जायखौ मावनो हाया जाया होननानै सानदोंमोन बिएलटिआ दिनै सान्तियाव फैबाय एनडिएआ दिनै सान्तियाव फैबाय आरो बेखायनो जों आपिल होदों जे मा फर्मुला मा एजेन्डा बबे अबजेक्टिभ मा कमन एजेन्डाजों थांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरा थिग खालामदों जोङो राजनैतिक हान्जा नङा जों अराजनैतिक जातीय आरो छात्र संगठन किन्तु जों आपिल खालामदों बिदाफोरनि गेजेराव जोंनि गेदेरफोरनि गेजेराव जोंनि देरसिनफोरनि गेजेराव जुदि मोनसे बुजा बुजि गोरोबलायनाय मोनसे थासारि फैयोब्ला बर' हारिनि जे हारिनि लुबैनाय खौसेथिनि जे बाथ्रा बे खौसेथिखौ जोङो बास्तबाव मावफुंनो हागोन जिहेतु एनडिएआ सुक्तियाव फैबाय शान्ति सुक्तियाव बिएलटिआ शान्ति सुक्तियाव फैबाय बिएलटि एबसुनि बे माने सौग्रावलायनाय थैलायलायनाय थासारि एबसु बिएलटि एनडिएनि सौग्रावलायनाय थैलायनाय थासारि जों मालाबाबो आरो बेबायदिखौ लुबैफिना बे थासारिया जोब्बाय दिनै जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावनि मोजां सान आरो परिबेशारि इयुनखौ जों दानांगौ बेखायनो बर' हारिनि जायफोर जातीय दैदेनगिरि जातीय संग्रामजों फैनाय दिनै राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदों मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि इउजि ब्रह्म रन्जना नार्जारि रबिराम नार्जारि खाम्फा बरगयारि बिथांमोननिसिम जों मोनसे आपिल होदों जे बबेबा बिन्दुआव बबेबा लामायाव जोंनि सिलाय बारुदनि थासारिया जोब्बाय सिलाय बारुदजों जोंनि जि जुगमलायनाय सौग्रावलायनाय थैलायलायनाय बे थासारिखौ जोङो बुजा बुजिनि गेजेराव रायलायनानै जों सेप्टारखौ क्लज खालामबाय राजखान्थिक मोनसे परियालनिफ्राय मोननै गावस्रानाय राजखान्थिया मालाबाबो ज' जाया बेबो बास्तब किन्तु आरो मालाबा ज' जायो बेबो बास्तब सम्भब असम्भबनि कुनु परिबेश बेबायदि थाया सम्भावनाबो दङ असम्भबबो दङ किन्तु असम्भब थासारिखौ जायखौ मावनो हाया जाया होननानै सानदोंमोन बिएलटिआ दिनै सान्तियाव फैबाय एनडिएआ दिनै सान्तियाव फैबाय आरो बेखायनो जों आपिल होदों जे मा फर्मुला मा एजेन्डा बबे अबजेक्टिभ मा कमन एजेन्डाजों थांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरा थिग खालामदों जोङो राजनैतिक हान्जा नङा जों अराजनैतिक जातीय आरो छात्र संगठन किन्तु जों आपिल खालामदों बिदाफोरनि गेजेराव जोंनि गेदेरफोरनि गेजेराव जोंनि देरसिनफोरनि गेजेराव जुदि मोनसे बुजा बुजि गोरोबलायनाय मोनसे थासारि फैयोब्ला बर' हारिनि जे हारिनि लुबैनाय खौसेथिनि जे बाथ्रा बे खौसेथिखौ जोङो बास्तबाव मावफुंनो हागोन बेखायनो दिनैनि बे अहिंसानि सान जे दिनैनि शान्तिनि जे सान बे सानाव फिन खेबसेबाव बे मन्चनिफ्राय आङो बर'नि बिटिआर केन्द्रिक जि जोंनि बर'नि रिजनेल जि राजखान्थि हान्जा बे दैदेनगिरि आरो जोंनिनो दैदेनगिरि संग्रामि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव रिथेंकिं खालामनानै आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा लुबैयो आङो मोजाङै बुजिगौ दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय बड'फानि आल्टिमेट सिमांसिम थांनांगौनि थाखाय जोङो महात्मा गान्धीनि आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांनाय जिखिनि लामा बेखौ जोङो संदाननानै हान्थिलांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय जों मालाबाबो फावसाया मालाबाबो जिरायनानै थाया आरो एक बिन्दुजों कम्प्रमाइज खालामनाय गैया बेखिनि बाथ्राखौ बुंनानै महात्मा गान्धीनि जोनोम साननि फिन खेबसेबाव साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै हमारे सभी अतिथियों को मैं हृदय से फिर से धन्यवाद देता हूँ और आगे में भी हमारा भरद्वाज साहब का हमेशा आशीर्वाद और हमेशा सहयोग हम मिलेंगे वही मैं आशा करता हूँ फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आरो बाक्सा जिल्ला एबसुआ बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जेरैबायदि जोंनो खुंफुंनानै होबाय बिनि थाखाय जिल्ला एबसु दखरा गासैखौबो आङो खुलुमबाय साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो दिनैनि मेलखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों थेंक इउ
गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।